दिनै एप्रिल दाननि 2 अक्ट' सुनिबार बाराय फुंबिलिनि बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरग्रोनाय जाबाय। चेनेला बारा गोबाव जायाखै, अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालाम, कमेन्ट खालाम गोरोन्थिखौ सुद्रायनानै लानो हानाय बायदि। दानिया फैदो गाहाय रादाबाव। रायजो सभायाव देरहासार जानाय रोनगोरा नार्जारिया BPFनि MLAफोरखौ साबायखर बावहरो। अलखद समाव बर' हारिखौ जौगानाय आरो BTR ओनसोलनि जौगानायनि मुङाव भट होनायनि थाखाय बिथांखौ मैया मुसलपुर जिल्लानि UPPL आरो क'क्राझार जिल्लानि UPPL हानजाया आर'नाइ आरो बिबार बावनानै बरायदों। मानोना बर'फोरनि गेजेराव रायजो सभानि सासेबो MP गैलामोन बर'फोरनि दुखु सुखुखौ फोरमायनो थाखाय। गोबां सुबुंफोराबो गाहाम मोननाय फोरमायहरदों। आरोबाव मोनसे दुखुनांथाव बाथ्रा, बड'लेण्ड मुलुगनि सोलोंथाइनि आनजाद कन्ट्रलारखौ बोख्लायनो थाखाय आबसुनि सुबुंफोरा अजद दैखांदों। मानोना फरायसाफोरनि जिउजों गेलेना गासिनो दङ होननानै बिथांमोनहा फोरमायदों। थांनाय TDC आनजादनि बिथाइखौ फोसावनायावहाय गोबां सुबुंफोरनियानो आरो फरायसाफोरनानो लाथिख'सो फैदों होननानै जोङो खौरां मिथिनो मोननाय जादों। बिनिखायनो आबसुनि सोलोंथाइ बिफाननि गाहाय नेहाथारिया खौरांगिरि मेल खुंनानै सोमावसार बसुमतारी बिथाङा गोख्रों रावजों सोंखारिदों। 1991 मायथाइनिफ्राय LP आरो UP फोरोंगिरि मावबोबाय थानाय सुबुंफोरनो BTR सरकारा tisonnai बिलाइ होबाय। क'क्राझार जिल्लानि आइटिपाराव सोलोंथाइ बिफाननि डाइरेक्टर जगदीश प्रसाद आरो EM डाइरेक्टर नीलु स्वर्गयारीनि नुजाथिनायाव 80 सा फोरोंगिरिफोरनो tisonnai बिलाइ होनाय जाबाय। बिसोरो चिरां, बाक्सा, उदालगुरि आरो क'क्राझार जिल्लानि फोरोंगिरिफोर होननानै जोङो खौराङाव मोननाय जादों। मध्य प्रदेशनि बिरुदु प्रदर्शनाव कंग्रेसनि दैदेनगिरि कमलनाथआ खौरांगिरिफोरनि गेजेराव बुङो, जुमाइनिख्रुइ गाइखेरनि दामासो बारासिन जाबाय होननानै बुंदों। डिजेल आरो पेट्रलनि दामाबो नरेन्द्र मदिनि दारिया जेसेबां लावदों एसेबां बारायगासिनो दं होननानै खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंदों। बिनिखायनो बिथाङा PM नरेन्द्र मदिखौ खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंहरो, अन्नानै दारि फोलावनायखौ दोनथ'दो, सादारन सुबुंफोरा थांनानै थानो हानाय बायदि होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायदों। सावस्रि बिफाननि फोसावनाय बायदिब्ला गासै भारतआव 184 कौटि भेक्सिन होनो हानाय जाबाय। गिबिसिन नाम्बार हिसाबै MP मध्य प्रदेश रायजोआवहाय 30 कौटि भेक्सिन होनो हाबाय होननानै जोङो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जायो। 2002 मायथाइयाव दाङाबाजियाव जानायाव गुजरातआवहाय मेन लोब्बा थानाय सुबुंखौ हमनो हानाय जाबाय। बे जाथायावहाय कंग्रेसनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे 69 सुबुंफोरा जिउ खहा जादोंमोन। बे जाथायाव थानाय सुबुङा बे समावहाय 15 बोसोरनिल'मोन, दा 35 बोसोर जाबाय। बेनि मुंखौ केशर नियानि भाग होननानै जोङो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जायो। 15 बोसोरनि हिनजावसा गथ'आ बिफानि पिस्तलजों गावनो गावनानै लादों। बिफा प्राणजित बेसबरुवाया पिस्तलनि डिलार मावोमोन होननानै जों मिथिनो मोननाय जायो। बे जाथाया डिब्रुगड़नि आमालपाटा गामिनि। बेखौ दा डिब्रुगड़ मेडिकेल कलेजावहाय फाहामथाय होगासिनो दं होननानै जों खौराङाव मोननो हायो। मेघालयनि गोजौ बिजिरसालिया आर्मिफोरनि गारिखौबो आरो फौजिफोरनि गारिखौबो चेकिं खालामनांगौ होननानै राय खालामदों। मानोना सुलुङाव मोननाय बायदिब्ला बिथांमोनहा बुंदों आर्मिफोर आरो फौजिफोरनि गारिजोंबो ड्राग्सनि फालांगि खालामनाय जायो होननानै बुंदों। बिनि थाखायनो बिथांमोनहा गोजौ बिजिरसालियाव बे रायटखौ होनो गोनां जादों होननानै खौरांनि गेजेरजों फोरमायथियो। मासे मोसाया मैया 8 बोसोरनि हिनजावसा गथ'खौ न' खाथियाव गेलेबाय थानाय समावनो अरथारनानै गालाङो। बे जाथाया महाराष्ट्रआव जादों होननानै जों खौराङाव मोननो हायो। तामिलनाडु रायजोआव कालापारियाव राजा मुंनि न'आवहाय बिसिया साहा फुदुंबाय थानाय समाव गेस सिलिन्डारा बेरफ्रुदों। बेयाव खुनु रोखोमै गासै न'नि मानसिफोरा खारनानै जिउ रैखा खालामनो हादों होननानै जों सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जायो। आरोबाव दुखुनांथाव बाथ्रा, तामिलनाडुनि नागापाट्टिनमाव 19 बोसोरनि फरायसाया कलेजनि सामलायगिरिया लेट फिस होनायनि जाहोनाव इनाय खालामदों होननानै बुंदों। उनाव लाजिनानै न'आव थांनानै सुइसाइड जाहैदों। बेखौ
मिथिनानै ओनसोलनि सुबुंफोरा गोख्रों सोमावसारदों बेखौ साजा होनांगौनि थाखाय। 20 बोसोरनि सिन्हु दास 6 सेमिस्टाराव फरायनाय सुबुङा बिस लोंनानै थैदों। बेखौहाय गावनो थैदों ना सोरबा दौनानै थैदों बेखौ पुलिसफोरा नायबिजिरगासिनो दङ। बे जाथाया बालिजाननि लखिमपुर जिल्लानि बिपुरिया ओनसोलाव बिमाया लावथिजों गावनि बिसाज्लाखौ बुथारदों। बिमानि मुङा सम्राट भानु आरो बिसाज्लानि मुङा सार आलीमोन। गावखौ प्रटेक्शन खालामनो फैनायावहाय खेबसे बुनायावनो थैदों होननानै बुंदों। मानोना गोबौ हाथियारजों बा सिखाजोंहाय दाननो बिसाज्लाया नागिरदोंमोन होननानै सुलुंनि गेजेरजों फोरमायदों। पिआइएल होनायखौ बर' हारि आरो BTR राव थानाय गोबां दैदेनगिरिफोर आरो चिरां जिल्लानि मालिबिथा ओनसोलाव थानाय सुबुंफोरा मोजां जादों होननानै फोरमायदों। मानोना बर'नि जौगानाय आरो BTRनि ओनसोल बारायनायाव मदद होगोन होननानै बिथांमोनहा फोरमायदों। दुखुनांथाव बाथ्रा, मैया BTRनि साननैसो सिगां लुथिनाय जाथायाव थानाय सानजौला औवारि 26 बोसोरनि जोहोलावखौ सरलपारानि उल्थापानियाव मैया मोगा-मोगि जानायाव इनकाउन्टार खालामदों होननानै जोङो मिथिनो मोनो। बेजों लोगोसे 1 लाख रां आरो सनाफोर मोननाय जादों आरो गंसे पिस्तलबो मोननाय जादों होननानै जों मिथिनो मोननाय जादों। बे गथ'आ गसाइगाव ओनसोलनि दुलागाव खासियाबारिनिमोन। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर। गोजोन्थों।